गुबुन गुबुन जिल्ला दखराफोरजों लोगोसे दिनै धेमाजि जिल्ला एबसु आरो गगामुख दखरा एबसुआबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिनाय जायो। आसाम सरकारा फोसावनाय बायदि दिनै 31 मार्चआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै धेमाजि जिल्ला एबसु आरो दखरा आफादाबो गाजा गोमजायै फालिदों। गगामुख हालामनि सिङाव थानाय मिमां नोलोबारि गोजौ फरायसालियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिनाय जायो आरो बे हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां फरायसाफ्राबो बाहागो लादों। गगामुखनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड बुब्लि। दिनै नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों बेखौनो बुंगोन, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव दैदेनगिरि जाबोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सान, बे जोनोम सानखौ जोङो फालिनो मोननानै गाजा गोमजायै फालिनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जायखौ जोङो दिनै फंसे बाथ्राजों बुंनो थाङोब्ला दानि बर' माहारिनि बर'फोरनि आर्किटेक्ट होननानै जोङो बुंनो हायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ। दा नैबे समाव जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गगामुख दखरानि सिङाव थानाय मिमां नोलोबारि बे फरायसालिनि बिथोरावनो बे ग्राउन्डआवनो जोङो बड'फानि जोनोम सानखौ जों फालिदों। बे जोनोम सानाव जोङो आगुनि दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुआव दैदेनबोनाय, जिल्लायाव दैदेनबोनाय, दखरायाव दैदेननाय बिथांमोन गासैखौबो लाफानानै जों दिनै बिथांनि गोथार जोनोम सानखौ फालिदों। बेवहाय बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, UBPO आरो बे ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसुला फरायसुलि, फोरोंगिरि सार मिस मेडाममोन गासैबो खौसे जानानै जोङो दिनैनि हाबाफारिखौ बेवहाय गोजोनै जोङो फालिदों। बेवहाय जोङो फुंबिलिनि समाव आर'ज गाबनाय, फिरफिला बिरहोनाय, बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय, फारौ बिरहोनाय, बे गासै हाबाफारिखौ लानानै जोङो गोजोनै खुंदों आरो बेवहाय जोंनि गासै आगुनि आरो दानि दैदेनगिरि गासैबो खौसे नुजानानै दिनैनि हाबाफारिखौ जोङो मोजां फालिनो हादों। बेखौ जोङो फालिनो हादों होननानै जों गनायनानै लादों। बेजों लोगोसे माबाफोर सावरायनो लाफादों? बेजों लोगोसे जोङो बड'फानि जि सानथौ सानस्रि, बेजों लोगोसे आथिखालनि जोंनि फरायफुनाय फरायसुला फरायसुलिया माबायदिहाय जोङो आवगायलांनांगोन बिथांनि सानथौ सानस्रिखौ लानानै, बेनि सायाव जोङो आगुनि दैदेनगिरि आरो बे मिमां नोलोबारि हाइ स्कुलनिनो गाहाय फोरोंगिरिखौ बे गेवलां मेलनि बेखेवगिरि महरै लादों। आरोबाव गाहाय आलासि महरै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथांखौ जोङो लादों। आरोबाव सासे थांखिजानाय बुंथिगिरि महरै जोङो आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बुंथिगिरि बिथां रतन बसुमतारी बिथांखौ लानानै, बे साथाम गाहाय आलासिखौ लानानै जों दिनैनि बे गेवलां मेलखौ सावरायगोन। आरो बेवहाय खमैबो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा 400-500सो गासै बाहागो लागोन बेवहाय। दा बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थांगासिनो दङ आरो दिनैनि जि हाबाफारि बेखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गगामुख दखरा बर' फरायसा आफादा आबुङैनो जाफुंदों होननानै जोङो गोजोननाय मोनदों आरो गासै फरायसुला फरायसुलि रायजोफोरा बेवहाय बाहागो लाफैनायखौ, गुबुन गुबुन फरायसालिनि मोसानाय दिन्थिफुंनायखौ लानानै जिबायदि जोङो खुंफुंनो हादों बेखौ जाफुंसारनाय बायदि जों मोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आर'ज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों, बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 967823
5771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।